हेलो आब'मोन आदामोन आगैमोन आरो लोगोफोर आंखौ बार भिडिअ बानायनो देलायदों आरो ना ओमफ्रायो केमेरा खेबग्रायाहाय माने प्रबिन बर' आरो ओमफ्राय एकदमबारे नेबा मोना एकदमबारे थानो बालायलायबाय आं दाबो सफैया आंखौ इसे आराम देलायहोनानै गैया गावस्रा खारबाय बहाबा नेनो बाबाय आं देलायनायानो गैला गोलोमनानैनो सेस जालांफिनजोब्बाय गासिबो मोसानोबो सोलोङाखैबो मायाखैबो मारै जागोन मिथिला जि गोबाव नेबाय आं आयु ओरैबायदि नाहरदों ना लामाखौ गैया ओमफ्राय मानसिफ्रानो नुजाफैया gila balai bisa ini masalah halo logofer ओमफ्राय कभार भिडिअखौ बानायखांनानै ओमफ्राय नै बेरायनो फैलायलायबाय जोंहा ओमफ्राय केमेरा खेबग्राफोराबो थांबाय दखान थांना फैनोसै र' आंना बोरमा फिसाया फैफादों न'आव थां न'आव केमेरा खेबग्राफोरा बिराद खस्थ' मोनबायलाय दिनै आयु सोलोङाबाथाय जाथारालै भिडिअ बानायनो हाथारा माबा मोसानांगौ मायाबासो मोसाफ्लाङो सोलोंथाराखैमोन आं कभार भिडिअ बानायनायावहाय समायना बेयो जोंहानि आगै जानो बोरमा फिसाया फैफादोंलै र' मिमि थांनो रोंलालै बोरमा फिसाया थांदो खारखुमादो बोरमा फिसा खारफादोंमोन जोंजों ओमफ्राय जों दायो दखान थांनो नागिरदों आरो ओमफ्रायो दिंखियाबो मैगं खानानै लाबोफागोन एसेनो दा हराव जानो जायफ्रानो भिडिअखौ नायनो गोसो आपल'ड खालामबा नायदो आरो कभार भिडिअखौ जाथारनाय बिदि मोनासै आं एसेबो माने आं सोलोङालासिनो लाखायो बेखायनो बावगोमालाबायो जोंनि साइडआव बेयाव फुख्रिल' दंखायो नै एकदमबारे बेंखनजोबनाय फुख्रियानो फुख्रि बै बिबाराव थांनो लुगैदों खेबदों मानो खेबा जानांगौ जाखो गोलांखौ बेयावनो लागायबाय खिन्थु बिराद मोजां थांसैलाय जेनेबा जों बिथिं फैदोंमोन आरो ओमफ्राय नै ओरै थांबा दिंखियाखौ मोननाय नङा ओरै थांगोन दिंखिया
दिंखिया खानो होनाया ओमफ्रायो दाखालि बावैनि भिडिअ'ना माखासे मानसिफ्रा बे कमेन्टआव माबा माबि सोंहरसै आरो ओमफ्राय रिप्लाय खालामनो हरनो हायाखै आं स' बिनि थाखाय सरि दे लोगोफोर उनाव होसिगोन आरोना कमेन्टखौ रिप्लाय ओमफ्राय दिनै भिडिअ बेखिनियावनोसै जों न'आव थांगासिनो दं दायो ओमफ्रायो दाहाय लामायाव दिंखिया खालांसै ओमफ्राय न'आव थांसै आरो अके बाय बाय